लोगोफोर जों दा थेलामारायाव गाबोन जोंहा 18 थारिख नङा होमबा जानुवारि 18 थारिख गाबोन जोंहा थेलामारायाव अल बाथौ महासभा जानो थांगासिनो दङ बेनि थाखाय जोङो गाबोन सभायाव सहैनो थाखाय जोङो दिनैहाय न'निफ्राय गसाइगावसिम थांनो जों साइकेलजों नै सोरबा साइकेल फिसाजों नङा होमबा नङा खोन्थाना लाग्रो नङाबा आंखौ थगायदों होनगोन ना सोरबाया साइकेल गिदिरजों साइकेल गिदिरा हो बेयाव थाबाय नोंथांमोना नुहुरनाय नंला आंनि केमेरा एसेबां दामि नङा माने जोंना आइया मा बुंनो नागिरदोंमोन दे बुंग्रोदो आङो माने बेयाव मा नांगौ बेखौ बायजोबना होजोबबाय सोजोबना होजोबबाय बुंनानै जिरायबाय ओमफ्राय जोंना मा थेलामारायाव सानबेसे जागोनलाय प्रग्रामा जोंना सानथाम दिनैखौ लानानै सानब्रै फैगोनखौ लानानै सानबा नङा होमबा फैनानै मोनफैबाथाय सानबा दा जोंना सासे मा थांखु थैमायानो गैयानो थांखु थैमाया लाजिया खालामबाय न'सिम खालामबाय माने फैनानै बावगारबोआबा थांखु थैमा लाबफा माने थेलामारानिफ्राय जोङो अल बाथौ महासभा बे जोंहा सभानिफ्राय सफैयोबा थांखु थैमा बायना लाफानांगौ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोन मिथिबाय जोंनाव ओरैबायदि जाम्बि बिमा दङ जायखौ माने जोङो रायनानैबो बुजायनो हाया मिथिबाय नोंथांमोनाबो बे बिमा बुरिफोरखौ एसे गियान जानायनि आफा बोराइ बाथौनाव बोर बिनानै हरदोलै लोगोफोर नोंथांमोना जखानि दे खोन्थादो दे दे नै गथ'फ्रा जोंखौ ओंखारनायखाय ओरैबायदि नायफैबाय आरोना बे जाहैबाय जोंनि आदै मादैनि न' जोंना नै आदैया आफा बोराइ बाथौनि मुङावनो जोंहा थांगोन नालाय आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबबाय आंथ' गाबनाय जायासै लोगोफोर थेवबो आदैनि बिनानै जोंनिबो बिनाय जाहैसिगोन नङा होमबा दे होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो लेट्स गो दाबो जाया आयु मा सिलिजिंलाय मानसिया ओरैनो साइज खाथार इसिबां लिजि आयै जालालै हिनजावफ्रासो जागारबावबाय आइनायाबो नै नायनानै माबाबावनो हाय बारान्दायावनो न'सो देलायबाय थायो ओमफ्राय आइना नाया नांगोन ना नै जोंना आदैया रेडि जाना फैखाथारबाय एकदम हेन्डसाम जाना फैखाथारबाय जोंहा देलाय आरामसे तारिख मानसे हायासै दे सम मोनासै माने सालबारि मोनफैबा जोंना गामिनिफ्राय फैबा गसेयावसो फैनोबा सालबारि मोनो ओमफ्राय जों दा 5 मिनिटनि उनाव मोनहैसिगोन दा जोङो गसाइगाव बाथौ मन्दिराव थाहैगोन बिनिफ्राय बाहाय हर थाहैनानै जोङो गाबोन फुङाव 6टायाव गारियाव गाखोसिगोन गारियाव गाखोबाना गाबोन खयटायाव सहैयो थेलामारायाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबाय जाबाय अब्लानो जों खयटायाव सहैयो बिनि नेक्स्ट आपडेटखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ ना मा होनो लोगोफोर अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बेखौ दा नोंथांमोना नुलांसिगोन अब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जों दा गेटआव दंफैयो गेट बन्द' जानानै दङ लोगोफोर संनाय गैथ'वा चलो जों दा गसाइगाव सौफैलायबाय लोगोफोर होननाय जालांसै नङा होमबा जों दा गसाइगाव सौफैबाय नै बेफोरबायदि गारि जमा जानानै दंमोन गेटआ बन्द'मोन नालाय जोंनाथ' नै बिन्दासो जोंना BMW जोंसो लाना फैजोबखादों हान्थुलोरफोर मा मेथाइ बिलाय मा मेथाइ जोंना दौरि बिथाङासो खनगोनदां हान्थुलोरफोरखौ दौरिफ्रासो खननो हाखानाय बायदि माने एसे नोंथांमोनाथ' आर'जआव जिरायबाय थायो हिसाबै एसे हानांगौथ'
गाराङाबो मोजां नोंसिना मोजां जोङो माने बेफोरखौ एसे सोलोंबाय थाग्रा हुदा दंसै नालाय हानाय बायदियावनो साननानै लाबाय आरो दा माने बेफोर आर'ज माबा मेथाइ गानफ्रा खनोबा माने रायजो राजानि सापर्टफोर नांगौ जायो सापर्ट मोनोबा एसे मोजांसिन जायो नै लोगोफोर जोंना गसाइगाव ट्राफिक माबाया ट्राफिक पस्टनि रुमा बेफोरबायदि बानायबाय आरोना एकदम एसे स्टेन्डार्ड बानायबाय आरो बानायनायालाय नै ट्राफिक नै ओरैबा ओरै बेफोरबायदि नैबे जोंहा सारिलिनि ब्रिज जाहैबाय जोंहा स्टाइल बाजार नैबाव बारा गोबाव जायाखै बियो दाबो बोसोरसेयानो जाजोबना जाजोबाखैथाय नैबे सारिलिनि ब्रिज सेरावनो जोंहा स्टाइल बाजार बे मन्दिर दं बाहाय खाथियावनो सेरावनो नै मोनखागोन हाबो खनसे जेकेट लामारगोन नै जोंहा स्टाइल बाजाराहाय सासे जेकेट लानो नागिरदों नायनोसै जों साइकेलखौ बाव स्टेन्ड खालामथ'नोसै जेकेटआ ओरैबो दंना मुलि जों सिङाव हाबसै आरो दायो जों लाखांबाय दा नै स्टाइल बाजारनिफ्राय जों मा लाखो हला एसे खोन्थाना आङो लोगोफोरनो जों बिराद गिदिर माल बायबाय बिराद गिदिर सामान बायबाय मिथिबाय मा बियो एसे नायलाय माने आथिंनि मुजासो बायबाय जोङो लोगोफोर माने 99 बिनि प्राइसआ बेयाव माने 99आवहाय माने जराथाम मोनो आरो गोजामबा बुरलाय उन्दुनांगोन ना माबाने मोनामनाय मुजाखौ खुनानै गोदानखौ गाननांगोन ना नङाबा जराथाम 99 लाखाबाय नङाबा मोनामनायनिफ्राय गाज्रि बेमाराव गोलैनो हागौ नङा होमबा बेनि सेफटिनि थाखाय उन्दुनायाव बे स्टाइल बाजाराव हाबनायनि भिडिअआ बे ससेयानो नोंथांमोन बिसोरनि साइकेला जोंहानो गसाइगावनि सिङावबो बेसेबां फिसा ब्रिज समायना दङ बरिया न'खाय मोनावनो लाथोजोबना दिनै ओंख्रि जाया नामा आदैयालाय जों मोनजायाबाबो अरजायालै मानसिफोरा नोंबो ओंख्रि जाया माथो ओंखाम गोजा रायजोफ्रा मोनजाबानो जायो जागोन आंहा आरामसे नै आंना लोगोफोर
हनै सोरबा सोरबा जायानो हनै ओंख्रियानो गैया नै जोंना ओंखाम जाग्राफ्रा जानानै दु होनदो दे बाबु आप होनदो माम जादो बाबु बरिया गोथावखौनो नाना नाना जाना हो Babi cukup zakun nilai. जाखा बाबु सानबेसे जाखो नोंबा मोनजायोबा 7 दिन जानो साननै नांबावगौमोन होमबालाय बेसेबां जाखो बिलाय जा बाबु जा नोंनि जानायाव आंहा जेबो दुखु गैया बाबा नासु जानो ना बाबा जाला बाबा नोंनि जादो होननाय जालांसै जोंहा उन्दुनोसैलै लोगोफोर उन्दुनोसै जोंहा नै उन्दुजोब्बाय बयबो जोंहाबो उन्दुबाय नै बाबु तु उन्दु दे बाबु उन्दु उन्दुबायलै जों मेसिबाय नै